आङो बे समाव दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फंनैसो उइस बावनो थाखाय आङो गुरै खावलायबाय आरो बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो बे समाव जोबोद गोजोननायखौ आङो आफा इसोरनि मुं लानानै बे गोदान बोसोर बैसागुनि मुङाव गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय आरो गासै मिथिंगायारि एम्फौ एनलानि जुनार गोजोननायजों लोगोसे बयबो जाहाथे गोजोननो हायो बेनि थाखाय आंनि खुलुमनाय सिबिनाय बेखौ आं बावहरग्रोबाय। दा दुलाराय बर' हारि आफादनि आफादगिरि जानानै गोबां बाथ्रा बुंनांगौ गैया। दिनै आं बेखौनो मिथिसिगोन आं जोबोद गोसोआव गोजोन हारियानो फालिबोदों। दा खिन्थु जोंहानो दामनाय खाम दं, जोंहानो सेरजा दं निजा बानायनाय, सिफुङाबो निजा बानायनाय आरो जोंहा गावनो सोरजिनानैसो मेथाइ रोजाबनाय खनग्राफोर साबसिननिफ्राय हामसिन कम्पिटिसन खालामजानाय बेखौ फोसाबनांगौआबो जोंनि मोनसे हाबाफारि। बेखौ दिनै नङा गाबोन नङा समफोर सानसे नङा बेखौ एसे फोसाबनाय हाबा लागोन। दा दिनै आं बेखौ गोजोननाय मोनदों जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया दहाय एसेबाबो फोसावबाय। थाब जानानै दिनैनि बे थारिखआ पहेला तारिख, 1 तारिखआव जोंनि थाखाय उसुबिदा दहायनो बुंखादों गोबां धोरोमारि समाज जोंनि माहारियाव दङ। ख्रिस्टान धर्म, ब्रह्म धर्म दा गुबुन धोरोमनिफ्रा गावबागाव बे 1 तारिखआव फुजा पार्टि होयो फुं बेलायाव। ओंखायनो बे फुंनि समावहाय जोंनि ट्रेडिसनेल कास्टम जे बे माने इसोर सिबिनाय बे कास्टम ट्रेडिसनेल मोनसे आदर बा बेखौ जों अयभास बेखौ जों गामियाव गारबोनो नाङा। गोरों गोराफ्रा टाउनाव सिबिनानै